하지? 비디오 너무 많이 봐. 아? 하고로 같이 가면 실내 상상만 가다가. 왜 가면 들어 뭐 보이잖아, 거기. सफैलायबाय सिख्ला सेंग्राफोर बैसागु बोथोरा सफैलायबाय सफैलायबाय सेंग्रा सिख्लाफोर बैसागु बोथोरा सफैलायबाय सफैलायबाय सिख्ला सेंग्राफोर बैसागु बोथोरा सफैलायबाय दाबाव आगैमोन बैसागु बोथोराव रंजानायखौ आगैमोन बैसागु बोथोराव रंजानायखौ हाबा बादामोन रंजालि बैसागु बारिबावनो सफैलायबाय सिख्ला सेंग्राफोर बैसागु बोथोरा सफैलायबाय सेंग्रा सिख्लाफोर बैसागु बोथोरा सफैलायबाय संख्रिनिसा नाङा जोंनो सिया नाङा जोंनो खामफ्लाय नाङा गोदै सायालाय संख्रिनिसा नाङा जोंनो सिया नाङा जोंनो खामफ्लाय नाङा लोंगोन जागोन जोंलाय मोसागोन रंजागोन हायला हुइला लोंगोन जागोन जोंलाय मोसागोन रंजागोन हायला हुइला सफैलायबाय सिख्ला सेंग्राफोर बैसागु बोथोरा सफैलायबाय सेंग्रा सिख्लाफोर बैसागु बोथोरा लोगोफोर बोसोर गोदाननि आफा इसोरनाव बोर बिनि लोगोफोर आफा इसोरनाव बोर बिनि नोंबो आंखौ बावा आंबो नोंखौ बावा रंजालि बैसागु बराय हरनि नोंबो आंखौ बावा आंबो नोंखौ बावा रंजालि बैसागु बराय हरनि नोंबो आंखौ बावा आंबो नोंखौ बावा रंजालि बैसागु बराय हरनि नोंबो आंखौ बावा आंबो नोंखौ बावा रंजालि बैसागु बराय हरनि
दिनै फायजोबदों लिंनायफोरा दाखालि आधायानो फायाखैमोन खननैयाव ओरैनोथ' खोमा दोंमोन दोंनाया सोरनिबा गाबोन लाखिदो